फाइदि हिंखो जों अर सिलायनाय कैम्पास केयर बाइके खुलुमनाय पुलिया जों अर प्ले स्टोर एप्स खुलुमदि साकाओ सार्च खायदि कैम्पास केयर हिनै बिन बनो तला सैजाक फैया ताक तांगे रेदि आंखो आगिनो इंस्टॉल खायपाजा आबागै आनो ओपन नि फायो नरक इंस्टॉल खायना दि मनि परे ओपन तांगे रेदि और सिजि जानजा स्कूल नि URL ID आंखो मनफोर स्कूल नि सैरेखा सैबायमन परे वेरीफाई तांगे रेदि और साव बरो यूजर ID बाय पासवर्ड सिंदि हिनै तो मुंग नंग रो यूजर ID बाय पासवर्ड करि हिनै आनि ताइकेसे भिडियो नायदि आ जागाव रजाक दंगो रेजिस्टर मोबाइल नंबर सफायमानि यूजर ID बाय पासवर्ड जों अर सैरेखा यूजर ID बाय पासवर्ड सैमानि परे साइन इन खायरेदि जोंनि कैम्पास केयर ओपन खा